बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हिसाबै आं राउन्ड फिगाराव होनदों बिथांमोना 8 लाख मोनदों एसे बारा आरो जों 6 लाख मोनदों एसे बारा दा बिथांमोना जि 8 लाख मोनहैदों बेवहाय बिथांमोना मा परिस्थितियाव 8 लाखखौ मोनखो बेखौ जों बिजिरनानै नायदों नुबाय मा जोङो जोंनि 6 लाखआ जोंनि इउपिपिएलनि अर्गेनिक भट बेवहाय रावनिबो अननाय गैया जोंनि इउपिपिएलनि मानसिफ्रानो होजोबदों बिसोरो खुनु खारनायबो नङा बे इन्टेगैनो थाबाय थागोन नाथाय बिपिएफनिखौ जों नुबाय बिथांमोना जि बाथ्राखौ बुंनानै जोंखौ फेजेननो नाजादोंमोन थांनाय बाराव बिथांमोना बुंदोंमोन मा जे माने इउपिपिएलआ बिजेपिजों लोगो जानानै बिटिसिखौ फानबाय बे बाथ्राखौ बुंनानै बिथांमोना रायजोफोरखौ फोसावदों आरो बिथांमोना बुंदों मा जोङो एबार हारसिङैनो सरकार दागोन बे बाथ्राखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव हाबहैदों खिन्थु बिसायख'थिनि उनावहाय 28टा सिट मोननानैबो बिथांमोना हारसिं सरकार दानो हादिया बिथांमोना एनडिएआव हाबनानै बिजेपिजों लोगो नांनानै सरकार दाबाय थारमाने रायजोफोरखौ थगायबाय दा बे बाथ्राखौ दिनै रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिबाय गतिके 2.5 लाखनिफ्राय 3 लाख भटआ जोंखौ बिजेपिजों थादों होननानै बिजेपिखौ गाज्रि मोनग्रा जायफोर भट बे भटआ 2.5 लाख भटआ 3 लाखसो भटआ बिपिएफनाव थांदोंमोन नाथाय दिनैहाय बिथांमोना थगायनायनि थाखाय बे 2.5 लाख 3 लाख भटआ बिथांमोननिफ्राय गुगानानै दस्रायाव खारगोन बे दस्रायाव खारनाय 2.5 लाख 3 लाख भटआ जोंनि इउपिपिएलआव फैयाबाबो जोंहा बेवहाय आफसोस गैया जोंहा 6 लाख भटआ एखेबारे खाथां थाबाय थागोन बिथांमोननि 3 लाख 2.5 लाख भटआ खारोब्लानो बिसोरो जालदाब गोग्लैगोन आरो बे परिस्थितिया एबार बिसायख'थियाव जानानै थांगासिनो दं दिनै जोङो 19थि जे मोनसे सिडली चिरां माने बिसायख'थि मानेखौ सिडली समस्तिनि फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय जों गोख्रों मोनसे बिसायख'थि फोसावदिं आफाद जोङो दाबाय आरो बेवहाय सुनिराम बसुमतारी बिथांखौ जोङो आफादगिरि हिसाबै जोङो दिनै दाबाय बाखि कमिटियाव गोबां मानसि दङ आरो बिराद गोख्रों कमिटि जोङो दाबाय आरो गोख्रोङैनो जों मावगोन आरो जों मोनसे आसाबादि बयबो जों बुंबाय जों बयबो आसाबादि जे फैगौ बिसायख'थियाव जों देरहासार जागोन सिडली समस्तिया जितु इउपिपिएलनिखा निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनिखामोन एबार खिन्थु जोङो आरो इउपिपिएलनि आखायावनो जों लाखिफिनगोन आरो बेनि गोहोआ इउपिपिएलना दङ जों बिराद गोख्रोङै दिनै खामानि मावगासिनो दङ आरो देरहासार जोङो जागोन नोंथांमोननि जोजोनाया इन्डियाजों जागोन सिडली समाव जिहेतु बिपिएफ आरो बिजेपि एलायन्सआव जाबाय दा माबायदि जागोन दा दासिमबो जों खोनादों जे बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे बिटिसिआव बिथांमोना बिपिएफ आरो बिजेपि लोगो नांनानै बिथांमोना गेलेगोन होननानै दा इउपिपिएलनि बेवहाय नाम फैयाखै दा बे बाथ्राखौ जोङो जोंनि पार्टियाव दिनैसिमबो जोङो बिथांमोननिफ्राय जोङो अफिसियेलि जों मिथियाखै आरो जोंनिफ्राय जों बेखौनो बुंनाय जादों जे जेब्ला जों क्लियार जागोन जे जोङो इन्डियाआव गैला होननानै जोंहा अल्टारनेटिभ मेरला लामा दङ आरो बे बाथ्राखौ लानानै जों गोनो गोथोबो नङा इउपिपिएलआ हारसिङैनो गेलेहानाय जोंहा गोहो दंखायो थांनाय बिटिसिआवबो जों हारसिङैनो गेलेदों जों 7 जन देरहादों आरो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जोंनि रायजो राजाफोरनि जि अननाय बे खमायाखै बारायदोंसो जोङो गासै 6 लाख भट मोनदों 6 लाख भट मोनखांनायनि उनावहाय जोङो बबेबा एफा एनै भटआव जोङो जेनदों आरो जेननायनि खारना गोबां दङ बेवहाय आरो बेखौ जोङो नुदों मा थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हिसाबै आं राउन्ड फिगाराव होनदों बिथांमोना 8 लाख मोनदों एसे बारा आरो जों 6 लाख मोनदों एसे बारा दा बिथांमोना जि 8 लाख मोनहैदों बेवहाय बिथांमोना मा परिस्थितियाव 8 लाखखौ मोनखो बेखौ जों बिजिरनानै नायदों नुबाय मा जोङो जोंनि 6 लाखआ जोंनि इउपिपिएलनि अर्गेनिक भट बेवहाय रावनिबो अननाय गैया जोंनि इउपिपिएलनि मानसिफ्रानो होजोबदों बिसोरो खुनु खारनायबो नङा बे इन्टेगैनो थाबाय थागोन नाथाय बिपिएफनिखौ जों नुबाय बिथांमोना जि बाथ्राखौ बुंनानै जोंखौ फेजेननो नाजादोंमोन थांनाय बाराव बिथांमोना बुंदोंमोन मा जे माने इउपिपिएलआ बिजेपिजों लोगो जानानै बिटिसिखौ फानबाय बे बाथ्राखौ बुंनानै बिथांमोना रायजोफोरखौ फोसावदों आरो बिथांमोना बुंदों मा जोङो एबार हारसिङैनो सरकार दागोन बे बाथ्राखौ बुंनानै रायजोफोरनि गेजेराव हाबहैदों खिन्थु बिसायख'थिनि उनावहाय 28टा सिट मोननानैबो बिथांमोना हारसिं सरकार दानो हादिया बिथांमोना एनडिएआव हाबनानै बिजेपिजों लोगो नांनानै सरकार दाबाय थारमाने रायजोफोरखौ थगायबाय दा बे बाथ्राखौ दिनै रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिबाय गतिके 2.5 लाखनिफ्राय 3 लाख भटआ जोंखौ बिजेपिजों थादों होननानै बिजेपिखौ गाज्रि मोनग्रा जायफोर भट बे भटआ 2.5 लाख भटआ 3 लाखसो भटआ बिपिएफनाव थांदोंमोन नाथाय दिनैहाय बिथांमोना थगायनायनि थाखाय बे 2.5 लाख 3 लाख भटआ बिथांमोननिफ्राय गुगानानै दस्रायाव खारगोन बे दस्रायाव खारनाय 2.5 लाख 3 लाख भटआ जोंनि इउपिपिएलआव फैयाबाबो जोंहा बेवहाय आफसोस गैया जोंहा 6 लाख भटआ
एखेबारे खाथां थाबाय थागोन बिथांमोननि 3 लाख 2.5 लाख भटआ खारोब्लानो बिसोरो जालदाब गोग्लैगोन आरो बे परिस्थितिया एबार बिसायख'थियाव जानानै थांगासिनो दं। जिहेतु सिडली समस्ति जोंनि डेलिमिटेसनाव माखासे बङाइगाव समस्तियाव गोलैनाया हाबबाय माबायदि आसाबायदि जोंनि भटआ बारायबाय? मेनलि काजलगाव बिटिसिनि काजलगाव समस्तिया कमप्लिटलि फैबाय आरो 35,000सो भटार्सफ्रा बङाइगाव पार्टनिफ्राय सिडली समस्तियाव फैबाय। खिन्थु मोनसे बाथ्रा जों नुदों जे जितु सालेखाथि एरिया क'क्राझार दंमोन बे क'क्राझार जिल्लायाव गोलैनाय 35,000सो हरै थांफिनबाय। थ' 35,000आ थांदों 35,000आ फैफिनदों। थ' बेनो बे जानानै दं। दा 2,10,000 एसे बारायना हयथ' 2,19,000सिम फैबाय होननानै आं दा मिथिदों। दा गतिके बेवहाय जेबो उसुबिदा जानाय नङा आरो जोङो दा नुदों जिखिनि जे परिस्थिति जों नुदों जे सिडली चिरां समस्तियाव आरो BPFआ बे 5 मासाव जेरैबायदि मोनसे सासन खालामबाय जे मोनसे गावजों गाव नांलायलायनाय इन्टारनेट बन्द जालायनांनाय मोनसे थासारि फैबाय आरो जाथि गथ' मोनसे दंगाबाजि जाबाय बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा दिनै बिसार खालामदों बुजिबाय जे आसलते BPF सरकारनाव गोजोन खौसेथि गैया सान्थि गैया बिसोर असान्थिखौनो खालामबाय थायो मोजांबो सासन खालामाखै। गतिके UPPआ 5 बोसोराव जेरैबायदि देखायबाय अनलायनाय गोजोन सान्थि खुनु नांलाय खमलाय गैया बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों। ओंखायनो एबार रायजो राजाफ्रा MLAनि गेजेरजों आरोबाव UPPनो बे गोहोखौ जोंनो लाबोना होफैगोन होननानै जोंहा मोनसे बिसास दं बा फोथायनाय दं।